हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। एसबि सान प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै मोनसे मेजिकेल लाभ स्ट'रि बर' सावथुन। बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों दाका जोमै। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै फावखौ खालामदों लिंसार, मनालिसा, बिग्राय, राजाश्री, सिम्पोल, जायखौ सनाय मुङै मिथियो, रुबुल, आइना, थाजिम, बिग्राय, मिजिं, प्रदीप। आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट पंकज लाहारी, प्रडिउसखौ खालामदों मनजित नार्जारी, करिय'ग्राफिखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। लोगोफोर, बे सावथुनखौ अलरेडि निउ वेब्सनि गेजेरजों लन्च खालामनानै होबाय आरो बे सावथुनखौ नायनो थाखाय 70 रुपिस पे खालामनानै नायनो हागोन लोगोफोर। लोगोफोर, सोर सोर बे सावथुनखौ नायखांखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर लोगोफोर। आंबो जोबोर मोजां मोनदों नायनानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।